combination of capacitors मोनसेनि बारा केपासिटर जुदि थायोबा बेखौ जयै कम्बाइन खालामनानै जुदि नों सार्किटआव कानेक्ट खालामोबा माबायदि खामानि होगोन बेखौ स्टाडि खालामसै मोननै केपासिटर लानोसै मोननैखौ बुजिबानो मोनसेनि बारा माने मोनथाम मोनब्रै मोनबा जिखुनु बेखौ एखेयानो जायो माने माब्रै खामानि मावो बेथ' एखेयानो जागोन मोननै कानेक्ट खालामबा मा जायो बेखौ बुजिबानो माखासेखौ बुजिनो हागोन बेखौ मोनसे ड्राइ सेल माबा मोनसे बेटारि अफ सेलजों कानेक्ट खालामबाय potential difference माबा मोनसे थागोन बाहाय सपोज आं बेखौ नों जुदि 10 भल्ट लानो 20 भल्ट जेखिजाया आं 10 भल्टखौनो लाबाय सपोज V होनबाय आं 10 भल्ट बाय चार्ज दा potential जुदि नों कानेक्ट खालाम माबा मोनसे potential difference जुदि एप्लाइ खालामबा बाहायथ' चार्ज स्टोर जाहैखागोन आरो नङाबा चार्ज इन्डिउस जागोन बाहाय दा बिसिबां जागोन बे डिपेन्ड खालामगोन केपासिटरनि टाइपआव माबायदि मोनसेखौ बुजिगोरोबा मोनसेखौ जुदि बुजिखांखाबायबा बा इजि जागोन बुजिनो मोनसे टाइमिंबा मा जागोन केपासिटरा मोननै आलदा आलदा केपासिटर लायोबा बेना बिहेभियार एसे आलदा जागोन मोननैनाबो बाहाय आं 10 भल्ट लागायनोसै बाहाय 10 भल्ट एप्लाइ खालामबाय आङो 10 भल्ट एप्लाइ खालामनायाव बाहाय चार्ज स्टोर जानाया 20 कलम जाहैबाय बिदिनो आलदा मोनसे केपासिटर लावो बेनि केपासिटेन्सखौ आङो C1 होनबाय मोनसे आलदा लावबाय आं सेकेन्ड बेहाय केपासिटेन्स मोनसे दं बेना C2 बाहाय बे भल्टेजआ बेसेबां पटेन्शियल डिफारेन्सखौ बारा होदो बेसेबां एप्लाइ खालामदों साप'ज आंना बे खामानिया जाहैबाय बाहाय 20 कलम चार्ज स्टोर खालामनो नागिरदों चार्ज इन्डिउस खालामनो नागिरदों आङो बेहाय बेसेबां लागायगौमोन आं साप'ज बेखौ पटेन्शियल डिफारेन्सखौ बेसेबां एप्लाइ खालामगौमोन आं बाहाय आं साप'ज बाहाय खालामनानै नुबाय आं 5 भल्टल' एप्लाइ खालामदों बाहाय 5 भल्ट पटेन्शियल डिफारेन्सल' एप्लाइ खालामदों ओमफ्राय आंना खामानिया जाहैबाय 20 कलम चार्ज इन्डिउस जाहैबाय बाहाय बेहाय माबे 10 भल्ट एप्लाइ खालामदों ओमफ्रायसो 20 कलम चार्ज इन्डिउस जाहैदों एसेथ' डिफारेन्स थाखागोन केपासिटर नैबे जा स्टोर खालामग्रा डिभाइस दङ बे सेम नङा चार्ज इन्डिउस जानाया एसे आलादा जागोन मोननैयावबो सोरनिखौ केपासिटेन्सखौ बांसिन होनगोन बिनिखौ बांसिन होनगोन ना बिनिखौ बांसिन होनगोन एसे पटेन्शियल डिफारेन्स एप्लाइ खालामनायावनो बुरजा चार्ज स्टोर जादों बेखौ केपासिटेन्सखौ बिनिखौ बांसिन होगोन नैबेहाय 10 भल्ट होनानैसो 20 जादों बाय 5 भल्ट होनायाव 20 जादों माने जों बेखौ ओरै खालामनानै नायोबा पार भल्ट बेसेबां खरि स्टोर जादों 4 कुलम स्टोर जागासिनो दं बाहाय पार भल्टआव नैबेहाय बेसेबां जादों 20 by 10 बानायनानै नायोबा 2 कुलम खरि स्टोर जादों पार भल्टआव माने 1 भल्ट एप्लाइ खालामबा 2 कुलमल' थांगौमोन बाहाय 1 भल्ट एप्लाइ खालामबा बेहाय 4 कुलम थांगौमोन बेबायदि दा सबनानै एखे जाया सेम चार्ज स्टोर खालामनाया माने पटेन्शियल बेसेबां डेभेलप जागोन बे सिङाव बे एखे जानाय नङा मोननैयावबो आलदा आलदा जागोन दा बेनो फार्स्ट खोथाया जिखुनु डिभाइस केपासिटरानो जा रेसिस्टरानो जा आलदा डिभाइसआनो जा जुदि ओरै कानेक्ट खालामोबा सिरिजआव जुदि कानेक्ट खालामोबा एखे डिभाइसआ जिखुनु काइन्ड अफ डिभाइस बेहाय जुदि नों पटेन्शियल एप्लाइ खालामदोंबा बे पटेन्शियलखौबा एखे बेजों एखे जाया 10 भल्टजों एखे जाया रानहैगोन बाहाय एसे आलदा आलदा जागोन बाहाय 7 भल्ट बाहाय 3 भल्ट बिदि जाबाय जानो हागौ बा 5 जाहैबाय जानो हागौ एखे थानाय नङा 10 जाहैनाय नङा बाहाय एसे ड्रप जालांगोन बाहाय एसे ड्रप जालांगोन जिखुनु डिभाइसआ बाहायबो सेम सिचुएसन बाहाय जा पटेन्शियल डेभेलप जागोन बाहाय माबा मोनसे पटेन्शियल डेभेलप जागोन बेखौ बिनिफ्राय चार्ज बोथ्रोदनायाव एसे थांबाय दा सेम खामानि बाहाय जा खालामदों बैहायबो एसे चार्ज बोथ्रोदनांगौ जागोन बेनिफ्राय ओरै पजिटिभजों जुदि कानेक्ट खालामबा बेनिफ्राय इलेक्ट्रन्सआ हाबबोनानै बेखौ पजिटिभलि इन्डिउस खालामजोबगोन ओरैजाय सफैजोबगोन इलेक्ट्रन्सआ आसलाव कारेन्ट फ्ल' जानायखौ बिथिं लायो जोङो खिन्थु आसलाव इलेक्ट्रन्सआ बिदिसो फैगोन बिथिं इलेक्ट्रन्स एक्सेस जानानै दङ बांसिन नेगेटिभ चार्ज होनाय इलेक्ट्रन्सआ जमा जाहैनाय होनजाबाय बेखौ बेबायदिनो बिथिंबो बिदि जागोन दलदथ' थानाय नङा बे चार्ज गोनां इलेक्ट्रिक फिल्ड बायदिसिना जेनेरेट जाखांनानै दलद बिदि निउट्रेलथ' थानो नङा बिदि जाफागोन ओमफ्राय एक्जेक्टलि बाहाय जुदि बिदि जादोंबा बेथ' दलद थानो नङा वायारजों कानेक्टेड बे ओरै बिथिंजाय ओरैनोथ' जानाय नङा इलेक्ट्रन खम जानानै बारा जागोन होनबासो चार्ज जायो होनबा बिथिंजाय इलेक्ट्रना गबोनांगोन बेनाव होनबा नेगेटिभ ओमफ्राय बेसेबां जागोना एक्जेक्टलि सेम जायो बिदि नङा जे बेनिफ्राय मोनसे इलेक्ट्रन गनानै जुदि फैयोबा बाहाय बेनिफ्राय इलेक्ट्रन जुदि मोनसे गनानै फैयोबा बाहाय पजिटिभ +1 मोननै गनानै फैयोबा -2 जागोन बाहाय +E जागोन बिदि नङा एक्चुअलि सिम्पल मोनसेखौनो बुजिनो ट्राइ खालामदो ओरै मोनसे बुजिनो ट्राइ खालामदों बेनिफ्राय जुदि नों इलेक्ट्रन मोनसे बख'योबा बे पजिटिभ चार्ज जागोन हरै थाङोबा बे मोननै जानाय नङा बेबो एखेयानो जागोन मोनथाम जानाय नङा बेहाय जुदि पजिटिभ चार्ज मोनसे क्रिएट खालामदोंबा नोङो बैथिंजाय नेगेटिभ मोनसे क्रिएट जागोन मानो होनबा मोनसे इलेक्ट्रन गनानै फैगोन
थिग बेबायदिनो बाहाय मोननै जानांगौबा बिथिंबो नङा नैबे मोननै जागोन बिदि जानो हाया बेहाय मोनथाम जाबाय बे मोनब्रै जाबाय बिदि आनइकुवाल जानो हाया जादों बेनि जागोन जादों बेनि एखे जागोन मोनथाम मोनब्रै उल्था फाल्था जानो हाया होमबा नेक्स्ट बुस्थुआ जाहैबाय बेखौ जुदि बुजिखाबायबा नैबिथिंजाय चार्ज बेसेबां गदों एक्जेक्टलि बिथिंबो बेसेबां जायो आरो बिथिं जुदि बाहाय जुदि बिदि जादोंबा नैबे बे एखे जाफैगोन बाहाय जुदि बिदि जादोंबा बाहाय बे एखे जाफैगोन बुंनो थाङोबा बाहाय जुदि 5 कुलाम चार्ज जुदि 5 कुलाम चार्ज जुदि पजिटिभ डेभेलप जादोंबा समान बाहायबो बेनो जागोन -5 कुलाम नैबेहाय थिग बेबायदिनो बाहाय +5 कुलाम जागोन बाहाय -5 कुलाम जागोन बेबायदिनो जाजोबो एखे जायो बेखौ जुदि मोजाङै एनालाइज खालामनानै नायनोसै दा बेखौ बिसिमखौबो जुदि बुजिबायबा बेखौ 10 लाथ'ला माबा मोनसे नाम्बार लाथ'ला सिम्पल बानायनोसै बेखौ बे मोनसे जाहैबाय नैबे नेगेटिभ टार्मिनेल जाहैबाय पजिटिभ टार्मिनेल चार्जखौ हमनानै बाहाय पटेनशियल डिफारेन्स एप्लाइ खालामनाया साप'ज V नैबेहाय चार्जआ बेसेबां जमा जाहैगोन पजिटिभ Q नैबे प्लेटआव नेगेटिभ Q जागोन बे प्लेटआवबो पजिटिभ Q जागोन बे प्लेटआव नेगेटिभ Q जागोन बेबायदि जाहैबाय दा बे चार्ज बे गासिबो जाबायदि जानानै दङ बे जानायनि रिजोना जाहैबाय बबेनिफ्रायबा चार्ज दोरोददों बेनिफ्राय थांनानै बेनाव हाबहैदों मोनसे ओमफ्राय बेसेबां दोरोददोंआ जेरावबो एखेजोब दा सोरनावबा हाबहैदों नङाबा सोरनाबा ओंखारदों बेबायदि जाजोबदों ओमफ्राय समानजोब बे बुस्थुआ चार्जआ बेजों बे वायारजोंनो थांदों ओमफ्राय बेजों बेसेबां चार्ज थांदोंआ बेनो जागोन दा थांदोंना फैदों जायखिजाया बेसे जागोन नङाब्ला दा बेसे जानायाव बे हल बुस्थुखौ जुदि आङो मोनसे बक्स मोनसे डिभाइस बिदि जुदि हमनानै लायोबा सिङाव मा जादों आं बेखौ जुदि मिथियाबा माबायदि नुगोन आं बेखौ बाहाय मोनसे पटेनशियल दङ पटेनशियल डिफारेन्स क्रिएट खालामग्रा डिभाइस दङ बेसे एप्लाइ खालामदों ओमफ्राय सिङाव माबा मोनसे केपासिटेन्स दं बेना जेराव चार्ज स्टर जागासिनो ओमफ्राय चार्जआ बेसे थांदों बेखौल' मिथिगौ आं बाहेरानिफ्राय नायोबा होमबा मा जागौमोन बियो बिनि चार्ज स्टरा बाय डेफिनेसन केपासिटेन्सखौ जुदि गोसोआव दङबा Q/V जागौमोन बे Q/V बिदि जागौमोन ओमफ्राय दाना बे बायरानिफ्राय बुजिबाय दा सिङाव मोनफा मोनफा हाबनानै नायनोसै फार्स्टनिखौ नाय फार्स्ट केपासिटेन्सआ नैबे केपासिटेन्सआ बेना C1 बाहाय पटेनशियल ड्रपआ V1 जागोन बाहाय C2 पटेनशियल ड्रपआ V2 चार्जआ एखे जानो थाखाय दहाय देखायखांखाबाय आङो चार्जआ एखे चार्ज लानो थाखाय पटेनशियल डिफारेन्सआ आलादा आलादा जानो हायो बेनाबो बेनो चार्जआथ' एखे हाबजोब्बाय खिन्थु केपासिटरा दस्रा नालाय माबाया पटेनशियल डेभेलप जानाया दस्रा जागोन बेहाय बिसिनाबो एखे जानांगौ C1आ माबाया रिलेसना एखेयानो थागोन बेना बेबायदि जागोन नैबेना सेकेन्डनिखौ नायोबा सेकेन्डना बेबायदि जागोन Q/V2 जागोन चार्जआ एखेयानो बेसेबां थांदों बेनो हाबहैदों दा गासिबो दहाय खिन्थाखांखाबाय आं जेखि डिभाइसआ पटेनशियल ड्रपआ सिरिसाव जुदि लागायोबा केपासिटरानो जा रेसिस्टरानो जा आलादा डिभाइसआनो जा गासिनाबो बे मा जाहैयो ओरै जुदि कानेक्सनाव दंबा नों आलादा डिभाइसफोर दङबा जेखि दङ बाहाय पटेनशियल ड्रपआ नों बाहाय 10 भल्ट होदोंबा ओरै जानो हागौ 2+2+6 बिदि जाहैदों जानो हागौ टटेल प्लास खालामनानै नों 10 मोनफिननांगौ सिरिसाव बेबायदि जायो दा बेखौ जुदि बुजिबायबा बेखौ बाहायनोसै आं दासो जा खोन्थादों बे बुस्थुखौ बाहायनोसै बाहाय मा जागौमोन टटेल Vआ बेनाव बेसेबां ड्रप जादों बेनिफ्राय बिसिमाव आरो बेहाय बेसेबां ड्रप जादों बेखौ बे जागोन जिखुनु डिभाइसनि थाखाय ट्रु बे होमबा V1 खौ नैबे रिलेसनफोरखौ जुदि नुखाबायबा नैबे मा लिरनो हायो V1आ मा जाहैगोन V1आ Q/C1 जागोन मोजाङै लिरनानै देखायनोसै आं बाहाय बेखौ जुदि मोजाङै लिरफिनबा V1आ मा जागोन Q/C1 जागोन आरो V2आ मा जागोन Q/C2 जागोन होमबा V खौ दासो मा खोन्थायामोन आङो Vआ V1 + V2 जायो Vआ मा बुस्थु गोजौआव नायबा बेबो Q/C जागोन V1आ मा बुस्थु V1आ Q/C1 V2आ मा बुस्थु Q/C2 जाजोब्बाय बे बेखौ जुदि बुजिबायबा Qआ गासैयावबो कमन जोब Q खौ जुदि आं बोखारोबा मा जागोन 1/C is equal to 1/C1 plus 1/C2 बे जाहैगोन बेनिफ्राय जुदि नोङो आं दहाय जा होनदोंमोन मोनसे कमप्लिट जुदि बेखौ बक्स बायदि हमनानै लायोबा बे सिङाव मोनसे कमप्लिट बेखौनो आं जुदि मोनसे केपासिटर बायदि हमनानै लायोबा जायना केपासिटेन्सआ C होमबा बेसेबां होनगौमोन आं बेखौ
मोनसे सिङाव मा दं बेखौ मिथिगौ आं C1 C2 ओमफ्राय ओभारअल जयै माबायदि बिहेभ खालामगौमोन बे C बायदि बिनि भेलुआ बेसेबां जागौमोन बेबायदि दिहुनो ओमफ्राय नैबे इकुइभेलेन्ट C खौ दिहुननो हायो C1 C2 खौ मोनथियोबा सला बे मा कम्बिनेसन मा टाइपनि बे सिरिसमोन बे सिरिस कम्बिनेसन सिरिसाव कानेक्ट खालामबा बेबायदि जाहैगोन बेनो